80सो थांनो हासिगौ बेहा केजि नैबेहा मथा मथि अमानि थाखाय जोंहा नैबे माबाखौबो होयो 60 जागोनदां मा होनो थास' रुनानै होयो आरोखि बिदि माखौ बुंनांगौ नैबे थास'खौबो होनाय जायो आरो जेनेबा मिथिबाय थास'खौ नैयाव रुदों एकदमबारे उफाय गैया दै होबाय नै थास' पुरा बिदि पुरा ग्लब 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 बे थौसे रुनाया साननै थाङो ने बिमा बियो साननै थाङो बेयाव साननै थाङो जाहैबाय थास' होनाया बिनि उनावहाय नैबे माबा होयो मा होनो बे संख्रिबो होयो नैबे संख्रि दाहाय संख्रिबो होगोन आरो बे ना गेसाव होनजायो बियो रिजेक्ट ना आरो बियो रिजेक्ट ना होनजायो बिदि आरो बिदिनो बियो 80 थाखा खरि लायो केजिसेयाव रिजेक्ट ना मछली खराब हुआ है क्या होता है बिनि उनावहाय नै गुन्दैखौ प्लास खालामना होफासिगोन आरो लास्टाव गुन्दैखौ बेबायदि गुन्दैखौ होफासिगोन अखल माबाखौल' होना प्लास खालामना होजोबनांगौ जायो गुन्दै गोजाबाथ' जाथारनाय नङा गुन्दैखौबो नङाबा जोबगोन ना ओंखायनो थास' रुनानै होनांगौ जायो आरो बिदिनो माथाम फिदों जोंहा बेबायदिनो गुन्दै आरो थास' रुनानै उफाय गैया गथ' गथायनोबो नांगौ जायोना फैसा थाखा जों बोराय बुरैनि थाखायल'बाथ' एसेयानो जायो उफाय गैया आरो गाइसमोन बिदिनो गुन्दैखौ बायनानै लायो आरो न'आवबोथ' बारा जाग्रा गैया न'निखौबो एसे मोनबाय मालायनिफ्राय बायनाबो लाबाय बिदिनो सोलियो आरो बिदिनो होयै उफाय गैया गाइसमोन 80सो थांनो हासिगौ बेहा केजि नैबेहा मथा मथि 60 जागोनदां बियो आंनि आन्दासाव दे न रोदाखौ लानानै आरो जेनेबा 60सो थांनो हागौ नैबे 80सो थांनो हागौ केजि ना बर'सो रोंजोबालै अमाफ्रा आरो दैयाव गोजोमहैनो थांबाय एकदम गरम ना बोथोराबो गरमनि दैयाव गोजोमहैबाय दै नांथारगौ बिसोरनो